खुलुमबाय स्टुडिय'आव आं उदांस्रि मोसाहारि। सोरबा सरकारि मावफारियाफोरा नोंथांनाव घुस लादों नामा? जुदि सोरबा सरकारि मावफारियाफोरा नोंथांनाव घुस लादों अब्ला नोंथाङा अजद हरनो हागोन। घुस लाग्रा सरकारि मावफारियाफोरखौ हमनो थाखाय गोदान मावखान्थि फैदों। जुदि सोरबा सरकारि मावफारियाफोरा थाइसे रां लायो अब्ला नोंथाङा जेराव थांनांगोन। जाख्ल'नायखौ फोजोबस्रांनो थाखाय गोदान बोसोराव माखासे जुनिया आदबफोर दिहुनदों। घुस बिनाय समाव बेबादि मावख'गिरिफोर आरो मावफारियाफोरखौ जोबोद सांग्राङै नोजोर हो। एन्टि कराप्सन ब्रान्चआ मोनद' गोदान अनजिमा फोसावदों। बैफोर फोसावनाय अनजिमाफोरानो जाबाय 6026903418, 6026903483, 6026903481 आरो नोंथाङा 6026901243 नम्बराव WhatsAppनि गेजेरजों अजद हरनो हागोन। बेनि अनगायैबो 180034536767 टल फ्रि नम्बराव लोगोसे 036124622295 नम्बरावबो कल खालामना अजद हरनो हागोन आरो नोंथाङा complaints.bsc@gmail.com बे मेलनि गेजेरजोंबो अजद हरनो हागोन। नोंथांनि मोनसे अजदजोंनो घुस लाग्रा सरकारि मावफारियाफोरा जेराव थांनांगोन। खुलुमबाय स्टुडिय'आव आं उदांस्रि मोसाहारि। सोरबा सरकारि मावफारियाफोरा नोंथांनाव घुस लादों नामा? जुदि सोरबा सरकारि मावफारियाफोरा नोंथांनाव घुस लादों अब्ला नोंथाङा अजद हरनो हागोन। घुस लाग्रा सरकारि मावफारियाफोरखौ हमनो थाखाय गोदान मावखान्थि फैदों। जुदि सोरबा सरकारि मावफारियाफोरा थाइसे रां लायो अब्ला नोंथाङा जेराव थांनांगोन। जाख्ल'नायखौ फोजोबस्रांनो थाखाय गोदान बोसोराव माखासे जुनिया आदबफोर दिहुनदों। घुस बिनाय समाव बेबादि मावख'गिरिफोर आरो मावफारियाफोरखौ जोबोद सांग्राङै नोजोर हो। एन्टि कराप्सन ब्रान्चआ मोनद' गोदान अनजिमा फोसावदों। बैफोर फोसावनाय अनजिमाफोरानो जाबाय 6026903418, 6026903483, 6026903481 आरो नोंथाङा 6026901243 नम्बराव WhatsAppनि गेजेरजों अजद हरनो हागोन। बेनि अनगायैबो 180034536767 टल फ्रि नम्बराव लोगोसे 036124622295 नम्बरावबो कल खालामना अजद हरनो हागोन आरो नोंथाङा complaints.bsc@gmail.com बे मेलनि गेजेरजोंबो अजद हरनो हागोन। नोंथांनि मोनसे अजदजोंनो घुस लाग्रा सरकारि मावफारियाफोरा जेराव थांनांगोन। मोनसे गोजोनथाव खौरां। बिटिआर सरकारा ब्रैथि गोथार दमासि फोरबो खुंफुंनो साखाफारा। चिरां जिल्लानि भुमेश्वर इक' टुरिज्म पिकनिक स्पट खाख्रागाव राबापारायाव ब्रैथि दमासि फोरबो खुंफुंगोन बिटिआर सरकारा। जानुवारि दाननि फैगौ 19 आरो 20 खालारखालि साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों ब्रैथि गोथार मागो दमासि फोरबो खुंफुंनो साखाफारा बिटिआर सरकारा। बे गोथार मागो दमासि फोरबोआ आसामनि मोनसे एंगारहायै फोरबो जायखौ आसामनि गुबुन गुबुन जायगायाव आजै आजौमोननि समनिफ्रायनो फालिबोगासिनो दं। थिग बेबादिनो गोथार मागो दमासि फोरबोजों लोब्बा लाखिनानै चिरां जिल्लायाव बिटिआर सरकारा ब्रैथि गोथार दमासि फोरबो खुंफुंनो साखाफारा। बे ब्रैथि गोथार मागो दमासि फोरबोनि गिबि सानाव हाबाफारि बायदियै बड' ट्रेडिशनेल डान्स, राजबंशी ट्रेडिशनेल डान्स, राभा ट्रेडिशनेल डान्स आरो कालचारेल प्रग्रामबो थागोन। आरो नैथि सानाव हौवासा आरो हिन्जावसानि हिल ट्रेकिं, एथनिक फुड कुकिं कम्पिटिशन, भेरियास ट्रेडिशनेल डान्स, हौवासा आरो हिन्जावसानि टाग अफ वार, बेनाना ट्री क्लाइम्बिं एबा थालिर बिफां गाखोनाय आरो सिंगल ट्रेडिशनेल डान्स कम्पिटिशन हाबाफारि लानाय जादों।